खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा थामनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ। गाव गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव सोर दैदेनगिरिया बेसेबां हारिनि थाखाय बेसेबां सोमावसारदों आरो सोरनि खोथाया बेसेबां सैथो एसे नायलांदो। आंनि गोसो गोरबोआवबो बयबो गेदेरमा रायजो राजाफ्रा दसे सम खोनासंलाङोबा आरो गासिबो भिडिअखौ खोनासंलांजोबोबा आंनि गोसो गोरबोआव अराय सम गोजोननाय मोनगोन। আৰু আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব। আমি আশা কৰিছো ভাৰত চৰকাৰে বড়োলেণ্ড দি দিব। অসমৰ ৰাজনীতি ঠিকই আছে, কি বেয়া দেখিছে আৰামছে একো নহয় ৰে। কি সুস্থ ৰ'ব মই থাকা তেনেকুৱা হয় নেকি? এইটো বেলেগ বস্তু, সেইটো আৰু চৰকাৰ বেলেগ। পৰেশ বৰুৱাৰ ফটোটো দিলে আৰু বেছি মানুহে মানে চাব, বুজি পালে না? ডিজিগনেটেড কেম্প এইটো টুৰিষ্ট মেপত সোমাব লাগে। মানে টুৰিষ্টে ইয়াত আহিলে আমি অসমৰ আলফা NDB আৰু নৰ্থ ইষ্টৰ NSCNৰ ডেজিগনেটেড কেম্পত টুৰিষ্টক গৈ পেলাই চাহ খোৱা, তেওঁলোকৰ লগত কথা পতা, কেনেকুৱা এই উগ্ৰবাদী জীৱন তেওঁলোকে কেনেকৈ পাছ কৰিলে, কিহৰ কাৰণে কৰিলে, কি লাভ হয়, কি লছ হয়, তেওঁলোকৰ মাইণ্ডছেটটো সলনি হ'ব। হিচাপে জীয়াই থাকিব বিচাৰিলে অকল আমি য'ত বসবাস কৰি আছোঁ সেই অঞ্চলত ৰাস্তা ঘাট ভাল হ'লে নহ'ব, সেই অঞ্চলত দুটামান ভাল বিল্ডিং থাকিলে নহ'ব, বড়ো ভাষা কম আৰু অসমত অফিচিয়েলি অসমীয়া ভাষা চলি আছে। চ' ইয়াততো ডিফাৰেঞ্চটো আছেই। তো সেইকাৰণে যে আজি এটা জনগোষ্ঠীৰ পপুলেশ্যনটো কিমান আছে সেইটোক লৈ কাউণ্ট নহয়। ইট মে বি 50,000 এটা জাতি জনগোষ্ঠীত মানে ভিখাৰী নাই, মানে চবেই খাব পাৰে, মানে দুবেলা দুমুঠি যেনেকৈ নক খাই আছে মানে। The basic truth is that this Assam government, its officials, bureaucrats, ministers, policemen, all are anti-tribal. So whatever these economic package or developmental schemes are sorted out or chalk out, this cannot be sincerely implemented in true sense. So this implementation is not possible under this anti-tribal government and its bureaucrats. So that is why the solution is the separation, the division of Assam and creation of separate state of Bodoland. যোৱা 17টা বছৰ আমি একেদিনাই একেটা চুক্তিতে গোটেইখিনি কৰিছোঁ। হাগ্ৰামা মহিলাৰে কেতিয়া মিছা কথা নকৈছিল এই প্ৰশ্নটোক আপোনালোকে সোধক। কেতিয়া মিছা কথা নকৈছিল, কেতিয়া সঁচা কথা কৈছিল হাগ্ৰামা মহিলাই? যে লোকক যে ক'ব কৈছিল যে মিছা কথা ক'ব, তেওঁ কেতিয়া সঁচা কথা কৈছিল তাৰে উত্তৰ আপোনালোকে বিচাৰক তেওঁৰ পৰা। साव गोनां 27 जानुवारिखौ गोसोम सान एबा ब्लेक डे हिसाबै थांनाय बोसोराव जों फालिबोखांबाय। आंखौ मिस्टार बड'लेण्ड होननानैसो गाबज्रियोमोन। आङो 1983 निफ्राय 1986 दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेतामोन। बिनि उनाव उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जेब्ला 1986 एबसुनि आफादगिरि बानायो, माने चिरां नङाबा उदालगुरियाव लाबोनानै बेखौ माने हमलि परिबेसाव रायजो राजाफोरजों लोगो हमलायनानै थानानै मोनसे परिबेसखौ जोङो फेस मेनाराव खालामनायनि थाखाय सरकारखौ नारसिनदोंमोन। जोंनि फार्स्ट दाबियाथ' बेखौ जेरैखि जायाबाबो हगारनांगौ, रिलिज खालामनांगौ। खिन्थु लिगेल जिहेतु भार्डिक्टखौ होनानै दोनबाय, मोनसे जिनज्रि जिहेतु खानानै दोनबाय, बेखौ जिहेतु बस'नो थाखाय लिगेल प्रसिडिउरनि प्रयोजन जायो। दा बेखायनो बेखौ मोनसे पर्यायसिम लाबोनानै लासै गासै आन्डारस्टेन्डिं जादों आरो मिसआन्डारस्टेन्डिं जानानै बिथांखौ जेलावनो लाखिफिननाय जाबाय। बेयाव सोरखौबा दाय होनानै सोरखौबा सोंखारिनानै सोरनिबा मुं सुनानै बे मेटारा समाधान जाया, बरन्स बेनि माने डिसइउनिटिया नुजागोन आरो बे जेंनाया बारायगोन। दा बेखायनो जोंनि गेजेराव दाय होलायनायनि गावखौ बारग'नो नागिरनाय बिदि परिबेस बेफोरो माने बांद्राय जाबाय आरो बेफोर राजनितियाव सोलिनो हागौ। खिन्थु सामाजिक आरो माहारियारि जिउ खुंनाय समाव माहारिनि जेनुइन इसुफोरखौ लानानै बा रन्जन दैमारिखौ लानानै बांद्राय पलिटिक्स खालामनाया मोजां नङा। दिनैनि बे समाव जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि माखासे बुंनाय रावखौ सोर दैदेनगिरिनि बुंनाय रावफ्रा बेसेबां सैथो आरो बेसेबां सोर दैदेनगिरिया हारिनि थाखाय बेसेबां सोमावसारखो आरो बेसेबां बर' हारिखौ होबथाबोखो, सोर दैदेनगिरिनि बुंनाय रावफ्रा बेसेबां अजन गोनां, बयबो जोंनि गेदेरमा रायजो राजाफ्रा, जोंनि बुहुमनि बर'फ्रा बयबो एसेबाबो खोनासंनो मोनबाय आरो उननि समाव बेबायदिनो आङो नाजालांबाय थागोन। सोर दैदेनगिरिया बेसेबां सैथो खोथा आरो बेसेबां हारिनि थाखाय अनसुला, बे दैदेनगिरिफोरखौ उननि समाव नुलांबाय थागोन।